उदालगुरियाव टेट आनजादनि बेसेन नाङै फोरोंथाय बादाखौ बेखेवबाय। आसाम सरकारा बावैसो सिगां 6थि फारिलाइनि सिङाव थानाय गंस्नि फरायसालिफोराव जुनिया टेट आनजाद खुंफुंनो लानायखौ बिथा खालामनानै उदालगुरि जिल्ला एबसुआ टेट आनजादनि बेसेन नाङै फोरोंथाय बादा खुंदों। उदालगुरि जिल्ला एबसुआ गासै गं 22 दखरा आफादनि गोसो गुदुं टेट आनजाद लिरनो गोनां बिजाथिफोरखौ लानानै दिनैनिफ्राय 25 साननि थाखाय उदालगुरि गलमा चकनि साखाथियाव थानाय एस्पायर सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव बेसेन नाङै टेट आनजादनि थाखाय फोरोंथाय बादाखौ दिनै बेखेवनाय जायो। दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै फोरोंथाय बादाखौ बेखेवनानै होयो मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया। फांथाव बे हाबाफारिया जों बुंबाय थादों जे जोंनि बर' गथ'फ्रा बा जोङो 6 शिड्युल हिसाबै जोंहा स्पेशल टेट जानांगौ आरो बे टेट जानायनि बाथ्राखौ जिहेतु आसाम सरकारा एप्रिल दाननि गेजेरावनो फोसावनो हागौ। दा बेनि सिगांनो उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादा मोननै साब डिभिजनाव उदालगुरि आरो बेहेरगाव जे बिथांमोना दि मोनसे स्पेशल टेट कचिं खालामनो नागिरदों बे जोबोद मोजां जादों आरो बियो जोङो 100% नङाब्लाबो जोङो आसा खालामनायनि बांसिन जों बे टेटआव फरायसाफ्रा उथ्रिसारनो हागोन बेखौ जों मिजिंथिनो हायो। होमब्लाना जोङो फोरोंगिरि गैया होनबाय थादों सरकाराबो मोजां जागोन बे फोरोंगिरि थिसननायाव आरो जोङो बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ जोङो फोथांनायाव मोनसे गोदान थुलुंगा मोनगोन बेखौ जों मिजिंथिनो हायो। जाय बिजाथिफोरा दिनैसिमहालागै बेयाव फैयाखै बिथांमोनखौ मा खालामो जाहाथे कचिं फैनाया मोजां जों खावलायो फैनाया मोजां जिहेतु बर' फरायसा आफादा जि रोखोमनि मोनसे हाबाफारि लादों बेथ' बिथांमोननि थाखाय नङा बे जाबाय जोंनि जायनाखि आपकामिं जिनिखि जेनेरेसन फरायसाफ्रा जायफ्रा दङ गोरों फरायसाफोर दङ बिथांमोना बे खाबुखौ लानाया मोजां मानोना टेटखौ कचिं गैयालासेनो होनायाबो गोरलै नङा होननानै जों सानो आरो बिनि सायाव इडुकेसन मिनिस्टारा एसे इंगित होखादों जे बे टेट जायोब्लाबो जे बे टेटआदि गोरलै जानाय नङा बिथांनि बाथ्रायावनो बे बाथ्राया बेरखांदों। बर' बिजोंनि जे फरायसानि हार खमायलांनाय बेखौ बारायनायनि सायाव एबसु आरो बर' साहित्य सभाया खामानि मावदों बे बिथिङाव बर' बिजोङाव फरायसालि एबा फरायसा खमायलांनायनि जाहोना गोबां दङ बेखौ जों मोनसेल' बाथ्रायाव बुंनानै फोजोबनो हाया नाथाय जोङो बिनि थाखाय खामानि मावनांगोन बियो रोखाखासै आरो बिनि थाखाय गाहायै बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफाद आरो लोगोसे जोंनि माहारि माखासे आफादफोर दंबावो बिथांमोनाबो बहाय हाबसोमनानै खामानि मावनांगोन जोंनि धोरोमारि आफादफ्राबो बहाय खामानि मावनांगोन मानोना जोङो फोथायो जे बर' बिजों गैयाब्ला बर' बिजोंनि फरायसालि गैयाब्ला बर'फोरनि गेजेराव माहारि बादा बेसेबां बोसोर थांनानै थागोन जोंहा बहाय सन्देह दङ। गिबियावनो फिन खनसेबाव जोङो जि 6 शिड्युल टेट सरकारा फाथिनो थाखाय लादों बेखौ जों फिन खनसेबाव आरो बरायगोन उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो जोङो दिनै जिल्ला आफाद हिसाबै जिल्लानि सिङाव थानाय जेसेबांखिनि बर' टेटनि एप्लिकेन्ट्सफोर दङ बिथांमोननो लागै फ्रि कचिं जों होनो थाखाय लादों बेयो खोब बेसे 15निफ्राय 20 दिन बेबायदि कचिं होनो थाखाय जों थिग खालामदों आरो बेयावहाय दिनैसिम जोङो एप्लिकेन्ट हिसाबै जोंनि बे कचिंआव बाहागो लानो जोङो फर्म एसे शेयार खालामना होनाय जादोंमोन आरो बे हिसाबै एप्लिकेन्ट हिसाबै नैबे उदालगुरि जिथु जन उदालगुरि जनावहाय टटेल 96 जोंनि आखायाव दासिम फर्म जोंनियाव जमा जादों आरो बिथांमोनखौ लानानै जिकेदिन बे टेट कचिं जों होगोन बेयाव बेखौ जों थिग खालामदों आरो बे टेट कचिंआवहाय जोंहा फेकाल्टिस हिसाबै जोंहा गेस्ट टिचारफोर माखासेफोर फैगोन जेरै एसिस्टेन्ट प्रफेसर बरगाव डिग्री कलेज कपाटी बालिका एलपि स्कुलनि हेड टिचार दोङो खोब मोजां सासे एकाडेमिशियान देवेन बर' जों बेवहाय गेस्ट टिचार हिसाबै बाहागो लाफैगोन केजेबि डिग्री कलेजनि प्रिन्सिपाल लोटन सरकार कार्तिक चन्द्र दास स्टेट रिसोर्स पार्सन बिआरपिनि बिथाङाबो गेस्ट टिचार हिसाबै बेवहाय फैगोन आरो टिकेन चन्द्र दास बिथांजों सिआरसिसि चिरांनिफ्राय बिथाङाबो जोंनो खोथा होदों जे हप्तायाव खनसेयैबाबो प्राय सानथामखौ बिथाङा जोंनि जिखिनि टेट एक्सपिरियेन्सफोर दङ बिथांमोननो होगोन आरो लोगोसे लकेलि
जिखिनि माने जोंहा IAS अफिसावहाय माखासे माने खामानि मावना थाबाय थानाय बिथांमोन दङ DPO दङ बिथांमोनाबो माने फ्राय जोंनि बे जायखिनि टेट एक्सपिरियेन्सफोर बिथांमोनखौ फोरोंनो फैगोन आरो IAS सारा माने जोंनि थाखाय मोनसे माने फेकाल्टिसफोरनि बिथाङा लिस्ट मोनसे बानायनानै होदों आरो जों आसा खालामदों बिथांमोननि जुगिदि जिखिनि दिनै 96 बे उदालगुरि सेन्टाराव टेट एक्सपिरियेन्सफोर दङ आरो बिथांमोना बे कचिंखौ लानो थाखाय साखाफारा जादों आरो आसा खालामदों बिथांमोन साफ्रोमबो साक्सेसफुलि पास आउट जागोन आरो बे कचिंनि जुगिदि माबा मोनसेबाबो बिथांमोना गोदान सोलोंनो मोनगोन लाब जागोन आरो माने टेट आनजादखौ होनो थाखाय एसेब्लाबो आइडियाखौ बिथांमोना मोनगोन जों बेखौ आसा खालामदों आरो जों जेसेबां हायो बेखिनि एटलिस्ट मिनिमाम मोनसे आइडियाखौ टेट होनो थाखाय बे आइडियाखौ होनो थाखाय जोङो नाजादों आरो जिखिनि जोङो दासिमहालागै फेकाल्टिस आरो टिचार हिसाबै जोङो माने थिग खालामनानै दोनदों बिथांमोननि जुगिदि मोजां मोनसे माने आइडियाफोरखौ मोनगोन बेखौनो आसा खालामदों आरो जुदि प्रयजन जायोबा बिथांमोनजों जिखिनि दिनैसिम जोङो थिग खालामनानै दोनबाय बिथांमोनजोंबो जुदि जाजोबाब्ला आरो माबा मोनसे जुदि गोदान आरो नांबावगौ जायोब्ला बिनि थाखायबो जों बेबस्था लागोन गोदान बेबायदि गेस्ट टिचारैबाबो माने जोङो लाबोगोन बेखौ जोङो थिग खालामनानै दोनदों आरो बेनिफ्राय माने बे भेरगाव जनावबो मोनसे जोङो बेबायदि सेन्टार जों मोनसे थिग खालामदों बेखौ गाबोननिफ्राय जों जागायगोन बेनि थाखाय आं खावलायगोन माने दासिमहालागैबो जुदि सोरबाफोर बेयाव माने एप्लाइ खालामाखैबा बे कचिंखौ लानो थाखाय जोङो सानसे बा साननैखौ जों अपेन दोनबावगोन जाहाथे जोंनि थांखिया बेनो जे रावबो जाहाथे दा थालांथों गासैबो माने बे सुबिदाखौ मोनथों बेखौनो आं खावलायगोन जाहाथे सोरबाफोर दंबावोब्ला माने गावबागाव दखरा आफादनि बिबानगिरि बा दखरा आफादनि मावखुलियाव थांनानै जाहाथे गावनि मुंखौ थिसनहैयो आं बेखौ खावलायबाय आरो गाबोनो जिहेतु जोङो भेरगावआव माने भेरगावनि जिथु क्लास बेखौ जागायगोन भेरगाव जननि साफ्रोमबो माने जिखिनि टेट एक्सपिरियेन्सफोर बे कचिंखौ लानो थाखाय एप्लाइ खालामबाय नोंथांमोना गाबोनो जाहाथे भेरगावआव थानाय जे लाइब्रेरि बे लाइब्रेरियावहाय बयबो जाहाथे फैयो सम बायदियै आं बेखौ खावलायबाय दासिमहालागै थिग खालामनानै दोनदों बैसागुनि सिगां जों फोजोबगोन ओमफ्राय 12 तारिखसोआव एप्रिलनि 12 तारिखसोआव जोङो बे कचिंखौ फोजोबगोन खिन्थु जुदि बे बैसागुनि 12 सिमहालागैबो जुदि जोंनि जिखिनि फोरोंनो गोनां कर्सफोरा जुदि जोबाब्ला बे बैसागु जोबखांनायनि उनावबो सानब्रै सानबा जि लायो बेखिनि माने जोङो बे फोरोंथाइ होनो थाखाय जोङो थि खालामनाय जादों उदालगुरि जनाव दासिमहालागै 96 बिजाथिफ्रा बिथांमोना आर'जलाइ गथायदों आरो बेनिफ्राय भेरगावनिखौ जोङो एक्जेक्टलि दासिमहालागै बिदि फाइनाल मोनसे डेटाखौ जों कालेक्ट खालामना मोनाखै खारन दखरा आफादनि मावखुलिफोरावबो बा दखरा आफादनि आखायाव दासिमबो एप्लिकेसनफ्रा दङ खिन्थु माने बिथिंबो 60नि खम जानाय नङा फोरोंथाया मा धरननि जागोन डिजिटेल जागोन ना मा प्रसेसा फोरोंनायनि प्रसेसा जोङो माने डिजिटेलनिबो बेबस्थाखौ जों खालामदों जोंहा फेकाल्टिसफोरा जिहेतु माने जथेस्थ'खिनि बे फोरोंथाइ बिभागावनो खामानि मावबाय थानाय आरो माने उन्नत मोनसे फोरोंथाइखौ होबोबाय थानाय माखासे फेकाल्टिसफोर जाहा गेस्ट टिचारफोर दङ दा बिथांमोना जोंखौ खावलायनाय लेखायै जोङो डिजिटेल माने फोरोंथाइ होनायनि थाखायबो प्रस्तुतिखौ जों खालामनाय जादों बिथांमोना जुदि डिजिटेल फोरोंनो होनोब्ला जोङो बे डिजिटेलनिबो होनाय जागोन खिन्थु लकेलि जिखिनि जोंहा फोरोंगिरिफोर थागोन बिथांमोना नर्मेलिनो बिथांमोना फोरोंनाय जागोन